जानना बोला जा खादंगा गथ'आ फैथुम बारा जाथारबायथ' बिनि आखला आं माब्लाबा जाखो माब्लाबा जानानै फैखांनायसो मोनो थोद जाम्बि होनबाय थायो आं नोंबा सोर दं आंखौ मानो फोथायानो जान्दों नोंखौ मोनाव थैनानै थांनांगोन फोथायो सोमखोर बिदि थैनायनि बाथ्रा दाबुं बिखायासो हां सरथेनाय बायदि मोनो आं थांनोसो थौदो होनबा सानाबो मोना जाबाय थौ आदानि हाबा जागोन बिदानि हाबा ओमफ्राय आंखौ लिंहराखै मारै जाखो